बर' बिजोङाव सोलोंथाइखौ फेहेरनो थांखि लानानै गायसनजानाय उदालगुरि UN एकाडेमियाव खुंनाय फोरोंगिरि मावबादा आरो मान बावनाय हाबाफारिया जोबनानै थांबाय। साननैनि फोरोंगिरि मावबादाखौ उदालगुरि जिल्ला UN एकाडेमि आनजाद बर्डआ जागायजेनदों बर' एजुकेशनेल ट्रास्ट आरो ससाइटिनि हेफाजाबजों। जोबथा सानाव जिल्लानि मोन 20 UN एकाडेमिफोरनिफ्राय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजादाव टप 5 मासि आवग्रिनो हानाय 7 फरायसाफोरखौ मान बावनाय जायो। लोगोसे 100% उथ्रिसारनो हानाय फरायसालिफोरनि गाहायफोरखौबो मान बावनाय जायो। बे हाबाफारियाव बाहागो लायो गसाइगाव B.Ed कलेजनि गोरायुं आरो साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि डक्टर अजित बर'आ। बर' राव आरो बर' बिजोंनि सोलोंथाइ जौगाथायनि थाखाय UN एकाडेमि आरो बर' एजुकेशनेल ट्रास्ट आरो ससाइटिनि बिहोमाखौ जोबोद बाख्नायो। हाबाफारियाव बर' एजुकेशनेल ट्रास्टनि आफादगिरि बाबुराम बसुमतारी, नेहाथारि केशव बर' आरो उदालगुरि UN एकाडेमिनि गोरायुं बलेन्द्र ब्रह्म बिथांजों लोगोसे गोबां मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादों। আজি উদালগুৰি জিলাৰ UN একাডেমি এখন স্কুলত আহি মোৰ খুব ভাল লাগিছে। বড়ো এডুকেশ্যনেল ট্ৰাষ্টে অৰ্গেনাইজ কৰা আৰু উদালগুৰি জিলা UN একাডেমি এক্সাম বৰ্ড তেখেতসকলে প্ৰত্যেক বছৰতে এটা ফেলিচিটেশ্যন প্ৰগ্ৰাম টিচাৰ্ছ ট্ৰেইনিং এনেকুৱা কাৰ্যসূচী লৈ আহিছে। আজিৰ দিনতো মই তেখেতসকলৰ প্ৰগ্ৰামত আহি প্ৰথমতে ৰাতিপুৱাৰ ছেশ্যনত টিচাৰসকলৰ লগত এটা ইণ্টাৰেকশ্যন মই কৰিবলৈ পাইছোঁ আৰু টিচাৰসকলক মই এটা টিচিং মেথড টিচিং টেকন'লজিৰ ওপৰত মোৰ যি আইডিয়া এইটো মই শ্বেয়াৰ কৰিছোঁ আৰু এতিয়া ফেলিচিটেশ্যন প্ৰগ্ৰাম ষ্টুডেণ্ট এম্পাৱাৰমেণ্ট প্ৰগ্ৰাম ইয়াতো মই চিফ গেষ্ট হৈ মই পাৰ্টিচিপেট কৰি আছোঁ। আজিৰ দিনত মই এইটোৱে ক'ম যে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰী সকলোৱে ছাকচেছ হ'ব লাগে। কোনো ছাত্ৰই যাতে মেইন ট্ৰেকৰ পৰা ডাইভাৰ্ট নহয় সেইটোৱে আমি বিচাৰিছোঁ আৰু সকলোৰ মনত উইন উইন মাইণ্ডছেট এইটো থাকিব লাগে আৰু চিপ মেণ্টেলিটি এইটো ইগন'ৰ কৰিব লাগে আৰু উইন উইন মাইণ্ডছেটটো ডেভেলপ যদি কৰে তেতিয়াহ'লে সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে ছাকচেছ হ'ব মই বিশ্বাস কৰোঁ। আজিৰ দিনত আমি সকলোৱে জানিব লাগিব এডমিশ্যনৰ ক্ষেত্ৰত ৰিজাল্টৰ ক্ষেত্ৰত চাকৰিৰ ক্ষেত্ৰত সকলো ক্ষেত্ৰতে কম্পিটিশ্যন একদম হাই কম্পিটিশ্যন টাফ কম্পিটিশ্যন। সকলো ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে দিন ৰাতি পঢ়ে হাই পাৰ্চেণ্টেজ পায় আৰু যাৰ পাৰ্চেণ্টেজ কম এডমিশ্যন পোৱাও মুস্কিল হয় চাকৰি পোৱাও মুস্কিল হয়। সেইটো কাৰণে ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে যে যেতিয়া মানে পঢ়ি থকা সময় ছাত্ৰ জীৱন তেতিয়া এটাই কথা চিন্তা কৰিব লাগে যে প্ৰায়ৰিটি অন কেৰিয়াৰ মাত্ৰ কেৰিয়াৰটো প্ৰায়ৰিটি কৰিব লাগে প্ৰায়ৰিটাইজ কৰিব লাগে যে এটা চাকৰি কৰিবৰ কাৰণে বা কেৰিয়াৰত ছাকচেছ হ'বৰ কাৰণে ছাত্ৰ ছাত্ৰীয়ে কিতাপ পঢ়িবই লাগিব। কিতাপ নপঢ়াকৈ কোনো মানুহে ডক্টৰ হ'ব পৰা নাই ইঞ্জিনিয়াৰ হ'ব পৰা নাই প্ৰফেচৰ হ'ব পৰা নাই। दिनै जों जोबोद गोजोननाय मोनदों मानोना जोङो बड' एडुकेशनेल ट्रास्टआ जोङो साननैनि हाबाफारि लानानै उदालगुरि UN एकाडेमियाव जोङो टिचार्स ट्रेनिं लोगोसे फरायसाफोरखौ बरायनाय बे हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो जोङो 2 तारिखाव माने 2 खालाराव जोङो फोरोंगिरिफोरखौ फोरोंनाय बे मावबादाखौ जों लानाय जादोंमोन। बेयाव जोंहा गं 20 फरायसालिनि फोरोंगिरिफोरा बाहागो लादोंमोन। UN एकाडेमि उदालगुरि डिस्ट्रिक्ट UN एकाडेमि एग्जाम बर्डनि बिथांमोनखौ जोङो फोरोंगिरि ट्रेनिंखौ जों होनाय जायो आरो बे मावबादाखौ जों बोसोरफ्रोमबो लायो आरो बेयाव जोङो बड' एडुकेशनेल ट्रास्टआ जोङो मदद होयो। बिनि अनगायैबो उदालगुरि डिस्ट्रिक्ट UN एकाडेमि एग्जाम बर्डनि गं 20 फरायसालिनि मेट्रिक होनाय फरायसाफोरखौ 7 फरायसाफोरखौ जों बरायो आरो बे हाबाफारिया दिनै
3 जुलाइआव जोंहा जोबथा हाबाफारि हिसाबै जागासिनो दङ। बेयाव जोङो गाहाय आलासि हिसाबै जोङो जोंनि बर'निनो फुंखा सुबुं बिथां मेलेमजिबि जोंनि बर'नि आगुमा मानगोनां डक्टर अजित बर' सारा बिथाङा बाहागो लादोंमोन। बिथाङा दिनै जोंनि बे आफादनि हाबाफारिनि गाहाय आलासि हिसाबै बिथाङा बाहागो लादों। बिनि अनगायैबो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि बिथां दिनेश ब्रह्मआ दिनै जोंनि गेजेराव फैनानै बे हाबाफारिखौ बेखेवना होलांदों। बिथाङा गोबां माखासे बाथ्रानि गेजेरजों फोरोंगिरि लोगोसे फरायसाफोरखौ थुलुंगा होदों आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों। जोङो बड' इडुकेसन ट्रास्टआ बेबायदिनो फरायसाफोरनि थाखाय बिथांमोननि सोलोंथायाव जाहाथे साबसिन हामसिन जायो बिनि थाखाय जोङो टिचार्स ट्रेनिं फरायसालिफोरखौ नायदिंनाय बे हाबाफारिखौ जों मावबाय थायो आरो बेयाव जोङो इयुनावबो बेबायदि जोङो सोलोंथाइनि बुब्लियाव जोङो गोबां हाबाफारिखौ जों मावलांगोन। बेखौनो नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय।